Wah, kayak bubai nama. Hei, hei, nih, nuduna macing-macing bukarna nih juga. Oh my god, nebe dolong atau argo bro kabai. Guys, nontonnya argo bang ane bike gedan lade hendak gebang komen kamera ada bike. 1, 2, 3. Guys, बयनिसिमबो हेपि सानडे दा आङो नै न'आव लानि न'आव मोनफैबाय बे बाइकजोंसो आङो माने थांलाय फैलाय खालामबाय थादोंमोन आंनि बाइकआ MBR-आव दोङो पुरा फुल मडिफाइड ग्राफिक्स होगासिनो दा आंबो नायनो बहुत एक्साइटेड दा नयन ब्रह्मआनो बहुत हेल्प होबाय आरो बाइकखौ ग्राफिक्स होनायाव बिसोरनो थाफाबाय थादों आंथ' न'आव थांना दंमोन दा नोंबो एक्साइटेड नंला नङा एक्साइटेड दा खायफानि मेगनाव गाज्रिबो नुनो हानाय मोजांबो नुनो हानाय दा सोबनिबो मेगनाथ' एखे नङा दा आरो बोथोराबो गोबां सान्दुं दा नयनखौबो लानानै डाइरेक्ट MBR-आव थांनि दा नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबाय था दा बिदिब्ला लोगोफोर दा बाइकखौ लानानै नोंथांमोननो एसे देखायनानै निउ लुक बाइकदो सानडे फानडे राइड खालामहैनोसै मायाव थांनाय जायो नोंथांमोना जुदि ब्लगखौ नायलांबाय थायोबा मोनथिगोन दा बाइकखौ नायनोसै बोरै लुक जाना दङ बिदिब्ला लोगोफोर आं दा MBR आदानि दखानाव मोनफैबाय दा बोरै जालांखो बा बोरै खस्थ' जाखो बाइकखौ बानायनायाव खस्थ'आथ' बहुत र' खानथाम गाहाम लाबाय न' खानथाम गाहाम लाबाय ओमफ्राय बाइकआ थाबायदो इनियावनो हरनै थाखाबाय दा नोंथांमोनाथ' लुकखौ नायनो लुगैगासिनो दा आदाया मा होनो जुदि आंनि रखम दा बाइक दिहुननोबा दा बेसेसो प्राइस थांगोन बेसे माने आंथ' भाबिना दोङो खालामखालिया मानो होनबा नोंनिखौल' वान पिसलै जायखिजाया आंनि भिउवार्सफोरा माने आंनि बाइकखौ लुकखौ मोजां नुना जुदि खालामनो लुगैयोबाथाय खिन्थु डिजाइनखौ बाय बेलेग जासिगोन डिजाइना बेलेग ओरैनो मिनिमाम बेसेसो बाजेट नोंनि आन्दासाव जुदि आंनि बादि खालामनांगौबा 25, 26 आंबो दा मिथियामोन आंनि बाजेटआ बेसे बा मा इयाव दा मा लगायदो आंबो दा मोजाङै नायाखै आंनि बाइकखौ दा इथिं नै नुकुल मोनाबो बुहुत हेफाजाब होबायगासिनो आंखो नै इथिं हिमु नार्जारि जोंहा फंबाया दोङो आरो दिनै जों जमानो सानडे राइडआव थांनो नागिरदो दा नुकुलखौ लिंदोंमोन नुकुला दा थांथ'नायानो लोगोफोर बिराद एखेबारे अबस्था बया मा गारिखौ खिथिनोसै मा होमबा दा गारिखौ देखायनोसै ओइ चेक फाय बुरा मजा गाइस आरो लोगोफोर आंनि बाइकखौ रिभिल खालामना होनोसै इथिङैनो गासैबो रेडि जाजोब्बाय थ' रिभिल खालामसै होमबा रिभिल खालामनोसै ना 1, 2, 3 Oh my god, wow. नुकुल थादों होमबा दे जागोन नै गाइस नोंथांमोना नायदो खनसे लुक्सखौ आरोबाव दा राइड खालामनोसै नेबाय आरो लोगोफोरा नेनानै बाजुबलांबाय तामुलपुराव दा भिडिअ खालामनानै बिदि माबानानै लेट जाबाय दे था दे So guys, new look bike दो बोरै नुदों नोंथांमोना एसे कमेन्ट खालामना खोन्थाहरदो दा आरो MBR-आवबो नोंथांमोना फैनो हागोन खाथि खालानिया बरियासे ग्राफिक्स जेरैबायदि गोसोनि नांगौ नोंथांमोना टाइम होनानै खालामलांनानै थांनो हागोन नै ग्राफिक्सखौ माने कमप्लिट खालामथारनो होननानै लेट जादो हा बोरै मोजां दे थाव सोना लानो र' आंबो orange itu nggak orange? Uno malah spin kan? Guys जोङो दा नै इयाव फिउल आप खालामना लाबाय तामुलपुराव ओमफ्राय दा बिसोरबो इयावनो दंमोन डाइरेक्ट दा थांखानिसै बेनिफ्राय दा गाइस जोङो जि लामाथिं थांगोन इथिं दैमाफोरा दाख्लै दैबान फैनानै दालांफोरा माने किसुमाना बायना दोङो दा नैथिं दा थांबाय हानानै जोङो एसे गिदिंनानै थांनांगोन दा लारि नै गारिया खैखान दिनै राइडआव ओंखारदों मोनथिला बाइकखौ Oh my god नैथिं फैया गोबाव जाबायमोन खिन्थु नै दालाङा एसे जाबाय माथो इथिंनि दालाङा पाग्ला मार नैबे दैमाया माला जानायलै बे ब्रिजआ
प्रति बोसोर इथिं सोब दैबानानो जाबाय थायोमोन नैबे ब्रिजआ दा गोदान ओंखारबाय बरिया बा स्ट्रीट लाइटफोरबो होदो नै इयाव नाइटफोराव फैनानै सिल खालामफैनो हागोन बरियासे नङाबा आगोल ओरै थाङोमोन गाइस नोंथांमोना आरो गोबाङानो बाइक गोदान लादो होनना गोबां कमेन्ट खालामबाय थादो बाइकखौथ' लाखागोन दा आं माने बुंबाय थानो गोसो गैया लायैनि सिगाङावनो डाइरेक्ट लागोन बिदि बुंबाय थाबा बोरैबा नाङो बिदि बुंनानैबो आङो दा जिथिया लागोन इथिया नोंथांमोना नुखागोनानो दा माने नोंथांमोना गोबाङानो 390 ला बा 250 ला बिदि बुंदो दा आंनि साननाया मा नैबे दा डिउक 200खौ आङो फाननानैथ' आङो 390फोरखौ ओरैनो आपग्रेड खालामनो हायो खिन्थु नैबे बाइकखौबो आङो लाखिनानै आरो गोदान लाबावनो लुगैयो ओंखायनो एसे लेट जानोबो हानाय स' नोंथांमोना नेनायनि फिथाइया गोदै जागोन आरो सापर्ट होबाय था नोंथांमोना हाजासिम नोंथांमोना सापर्ट होयोबालाय 2 सिलिन्डार 4 सिलिन्डार बिदि जेसेबां हायो बेखिनिखौ आपग्रेड खालामनो आङो नाजागोन दा माइ गड नै दैमाया खुरखालांजोब्बाय इथिं बेसे मोजां जाबायमोन लामाया सेस बेसे गोजौनिफ्राय बेसे खुरखाखादो थेवबो गारि थांजानाय बा थांलाय फैलाय खालामनो हायो दे है नै नुदोंना माथिं बुखारना दोनहैजोबदो सोब ब्लक जाबजोबनाय इथामोन नै मुथिं अन्थाइफोर ब्लक इथाफोरा मोनहैजोबदो दुब्लियाव दा माइ गायनाय इमान मोजां हायाबो दा बेयाव माइ गायनो हानाय नंला बिदिनो दैबाना गोबां नस्थ'बो खालामो मोजांबो खालामो गोथौ जायगाखौ मालाबा फबना गालांगोन जेरै जोङो रनसाय लिरनो मोन्दोंमोन ना दैबानानि आसाम फ्लाडनि बेफोरखौनो लिरनो गोनां जायोमोन अ माइ गड नैबे दलङाथ' आरो गब्र'खाबाय किबाके गारिफोरा थांनो हागोन दा एफा मोजां बानायबायमोन नैबे दालांखौबो दा जोङो इथिं राइडआव फैनायानो जाबाय माने जायगाफोरखौ नायलांनो होननानै फैनाय जादों इथिं दैबानाव मा नस्थ' जालांदो मा जायगाथिं थांनो हानाय नङा दा नैखौ ब्लगखौ जुदि नायलांबाय थायोबा बिदिनो आङो खोन्थालांनो हाबाय थागोन नै गाइस इथिंनि लामाखौ मोजां खालामजोब्बायमोन नैबे दा बागानपारा सिद्दा थांनाय लामामोन माबादि अबस्था खालामलायखो गोदान लामाखौनो ओइ नै इयाव गारिया नांथाबाय खोना बाइकआनो ओंखारलांनो खस्थ' जादों माने सेस दैबाना न'फोराबो लोमजोबदोंमोन खोमा इनि खिन्थु दैया दसेनो रानबाय दा गाइस आंनि बाइकआ फुल नेकेट जाना दोङो सोब हेन्डगार्डफोरखौ बख'जोब्बाय क्रेस गार्डफोरखौ बख'बाय उननि मार्कारखौबो बख'ना दोनथ'दो दा नैबे मिररखौबो बख'नो नोंथांमोना कमेन्टआव खालामदोंमोन खिन्थु आङो बख'नाय जायासै मानो होनबा मिररा बुहुत इम्परटेन्ट आरो दा जोङो राइट साइड खालामोना मिररा बुहुत हेल्प होयो दा मिररखौ लगायना लानाया आंनि बादिब्ला मोजां दा नोंथांमोना सोरबा सोरबि रिमुभबो खालामना लायो लुक्सनि थाखाय बोथोराना एसे गरमहांबो दा आरो अखाबो गोबां ओरै जागासिनो दा बेफोरबादि वेदाराव राइड खालामना देन्जार गोथौ गाड्डामोन रिं बेन्ड जानो चान्स थायो बिदि जाबाथाय बास गैया एबार लं राइडआव थांनो सानगासिनो दा कमेन्ट खालामना खोन्थाहर माबेयाव थांनाया गाहाम जागोन माबेयाव राइड खालामहैनाया मोजां जागोन दा 1K लाइक प्लिज लोगोफोर दा नै जोङो बाइकखौ लाखिजोबनानै नैबे गंसे बाइकआ माने एगजस्टनिफ्राय कार्बन ना मायबायदि गबोनानै नांथाना थादो आखाया बबाय नामा हे माबा गैया आं होनखादोंमोन ना हरलाय नायनि बोरो गनाया बोरो मा बुस्थु इयो नै एगजस्ट स' इयो फैना माने फासिना थादोंमोन ओमफ्राय स्टार्टआ अफ जाबाय थादोंमोन माबादि
थ' नै आंनि बाइकआबो नाम्बार प्लेटआ नांबु पापर जालांबाय नै दा नै लगायबाय एगजस्टखौ माने केटालिटिक कनभार्टरनिफ्राय माने गबोदो बे बुस्थुआ जालि बादि थायोमोन ओमफ्राय दा साउन्डआ एसे माने गोसा जादों आरो दा थांसै थ' लाउड गाबदो बाइकआ लाउड नै बाइकआ बिराद लाउड जाबाय दा नैबे बरिमाखा बाजार लोगोफोर दा नायदो नै जोंनि बाइकार्स ग्रुपखौ मा नांगौ नै गाइस मिसाखौ मा होनो बाइकखौ जुदि ग्राफिक्स बा मडिफिकेसन खालामना लायो पाब्लिक रिएक्सनखौ मोनखायो आरो दा बुस्थुआ जुदि ग्राफिक्सखौ होना लायोबाथाय प्रब्लेमा बेनो जेनेबा आरसिआव जि कालार इखौ नायोना जुदि पुलिसफोरा जुदि फाइन साइन लगायना होयोबा फाइनबो होनो गोनां जायो दा आंनाबो नैबे अरेन्ज दङ आरसिआव किसुमान जायगायावथ' जुदि बाइक ग्राफिक्स होनायबा आरसिदो एखे कालार नङाबा बाइकखौ सोनो हाया टाउनावबो सोनो हायामोन दा नोंथांमोना आरो ग्राफिक्स होननायखाय आं आरो होना होबाय दा गाहाम नांदो जिखिनि जेरैबादि होनो सानदोंमोन बिदिनो मोजां जादों आरो नाय नोंथांमोनानो क्लाउड्सखौ बोरै नुदो लोगोफोर अखासो मोनलांखासिगोन दिनै गोसोम जाजोब्बाय गोसोम नै लामाथिं मार स्पिड ब्रेकार मोनबोबाय गोदान होदो दै जुदि बाइक सालायोबा एसे साबधानै फैजागोन नैथिं नेकासि लाइन जा स्पिड ब्रेकारखौ डेन्जार होना दोनथारदो आइथिं फैबाथ' आरो मा जागा मोनो नोंथांमोना खाथिनिफोरा मोनथिगोआनो दा जाय मोनथिया नायलांबाय था जोङो मोनसे पिकनिक स्पटआव दिनै राइडखौ लादोंमोन दा मा बुंनो नै राइडनि गेजेरावनो अखाया फैहांथार गाइस दिनै आरो सानडे नैबे पिकनिक स्पटआवबो माने चेकिं जाबाय थादोंमोन जोङो दानि पुलिसफोरा डाइरेक्ट फैनानै सिगां दा लाखिखानानै सोंदोंमोन माने बिदिनो गारिनि माबाफोरखौ सोंबाय ओमफ्राय केमेराया अन दङ नामा केमेराखौथ' बिसोरो अन लाखिनो होआखै दा फुटेजा थानायबा खोन्थानो हागौमोन ओंखायनो नोंथांमोना जुदि फैयोबा प्रपार डकुमेन्ट लानानै फैबानो जाबाय दा माने केसफोरा ओरै ड्रिंकिं ड्राइभफोरखौ बुहुद स्ट्रिक्टलि नायगासिनो माने दा लोंना जानानै दा नै गरम बोथोराव साखावलि बिदि थांलाबायोना मानसिफोरा दा नै नोंथांमोना नायदो एन्ट्रि गेट नैबे दारागाव पिकनिक स्पटनि अ माय गड बिराद गोबावनि उनाव भिउखौ नुबाय दे एबार बोसोराव माने फार्स्ट टाइम हैनो दैया एसे माबा जाजोबदो खुयानो अखा सखा हादो खोमा आवगायाव थिनथाफोर जाबायबा इयाव फैनायावनो टाइमा ये देखिए छोटा सा रिवर क्रॉसिंग आरो नैफोराव सब दुकानफोर दोङो दै लोमजोबदोंमोन खोमालै दाख्लैफोर थ' गाइस जों दा नै दारागावनिफ्राय थांफिननोसै दा इफोरबादि जाना दोङो लकेसना लोगोफोर जों दा लासै थांबाय थानोसै आरो दिनैनि भिडिअखौ नायना नोंथांमोना बोरै मोनखो दा आङो लास्ट बेखौनो बुंनो सानो आरोबाव बाइक आपडेटनि आङो दा जेबो बुंथ'वा जेथिया आङो जेब्ला लागोन अब्लासो नोंथांमोननो बुंसिगोन